समझ रहे हो आप समझ रहे हो सेंग्राफोरखौलाय जों नुदों बेयावनो लोंदों गारि लानानै अबा दोनहैथ'दोलै कौन है ये लोग कहां से आते हैं हौवाफोर मानसिया बोरै थिखोनो हिनजावफोर गैयाबा बोनानै दोन ओरैजाय मोजां बोनानै दोनलाय मोनसे फोसावनाय जाय थांखु जाग्राया लोगोआव थांखु लायालासेनो थाबायो गुबुननिफ्राय थांखु जायो बिना जायो बिथांमोननिफ्राय नोंथांमोना गोजानाव था सिख्लाफोर जान दे देंगे इसके लिए